गाइस, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलसिम गासैबो बरायहरनाय थाबाय। गाइस, आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान बड' फिल्मनि आपडेट लानानै फैलायबाय। बिथां रिया ब्रह्मआ गावनि प्रडाक्ट खालामनाय खिथेर फिल्मनि टिजारखौ होबाय। बिथाङा गावनि आरबि फिल्म प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव। बे टिजाराव बिथांनि डाइरेक्ट एक्शनजों बिथां लिंसार एन्ट्रि जायो। बिथां लिंसारनि एन्ट्रिया धामाकाथा जादों। बे टिजारनि गेजेराव आं बिथां लिंसारनि एन्ट्रिखौनो साबसिन नुदों। नोंथांमोना बे टिजारखौ नायबायबा बेनि उनाव बिथां सोरां नार्जारिनि एन्ट्रि जायो। बिथां सोरां नार्जारिनि एन्ट्रियाबो एक्शनजोंनो नुनो मोनो। बे गासैबो टिजारखौनो नायबा नोंथांमोना एक्शनजोंनो बुंफबजोबनाय नुनो मोनगोन। बे टिजारखौ नायनानै मिथियो दि बे खिथेर एक्शन मुभि जागोन, लोगोसेनो रमान्सबो थागोन। नाथाय बे टिजाराव रमान्सखौ खिन्थानाय जायाखै, खालि एक्शनखौल' होग्रोनाय जादों। बिथां रिया ब्रह्म, लिंसार, फुजि आरो सोरांखौ बे टिजारखौ नायबा जों गेस खालामनो हायोदि बिथां रिया ब्रह्मनि रलआ लेडि डन एबा पलिटिशियाननि रल जानो हागौ। नाथाय बे बाथ्राखौ रोखायै बुंनो हाया। बे सावथुनखौ नायजोबखांनायनि उनावसो मिथिगोन जों। नाथाय बिथांमोननि चेनेलाव गोदानै हाबसनफैदोंब्ला बिथांमोननि चेनेलखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होयो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौबो लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै गालाङो।